khajani lukurokno belai hambai tei lamsogo chini taksak channel lo engke phari जों tini kisisuk जों saiman lainai chini haste hapangni thangrung noti bo जों saiman lainai जों haste o bahai tabuk sarkar bo tei hamkrai hamari toifai tong ba khlai tong abotirono जों kisisuk जों cheri kok sungri sawi nai ga जों chini thanibo tini sokpaijak Tripura Mothani senior leader borong ganang Uttam Koloi engke puilao sarno lamsogo lamsogo tak sak jora ni channel chini takuk susanto nono hambai tai joto nai tongnai Tripura hastini Tripura sarokno joto nono engke sar जों आं पुइलाव सिनान मुजमान खावमसे जों नुखा जों जे CPM सरकार गोबां बसर रमै जे राजत्व खालायदोंमोन माने साजन खालायदोंमोन त्रिपुरा रायजोनो चालक दंमोन आरो बरक रक खैजाखा आकाइजाखा माने आसो माने उन्नति इंनानि लामा फाइलिया chini borong thang wanjing thang jotna nailia abono klai cholo paltai hne cheng pal togui tui himani aborong ni tabo samung humung mane borong ni slogan to sabka sat sabka bikas abo busik joratei tabuk to painani nogos thang tong ka borone mea busik joratei tangjagi tong abo nung bahai nu jotana no hambai ang to BJP party ya haipana jenduk mana to sing political hapara tongma ba sabani sa ya dus gun to sing nai bicar khai tong ble ang suru ang yata Tripura basi jotono eke BJP tam samani sabka sat sabka bikas bele khana to guna jotoni loga joto bai khlai ham krai faisi man khabar ta khana to eke ang sanamo suku chini Tripura hawo BJP phai जों BJP tama जों sika kintu age जों sia BJP tama kenapa no borong tomung samung sia BJP yang kayak tatalci ang sanai je corruption borong jali nung je siklarok drugs o borong jali nung buskele je siklarok sikhani man education je tamne bono quality boni peran jane tola daunu karon proktatal sau koroksa pradhan mantri koroksa swarashtra mantri koroksa mukhyamantri inklai poni kokthai je khlaimanan ang sau je samanan ang khlai unana borok kotorokni जों matai ini asa lai जों nuk yapana जों pujari जों nasing tongble matai na जों गिर्जायावबो आसाव मस्जिदबो जों आसाव मन्दिरबो जों आसाव यादबा बरक nuk jaknai matai जेमन नगर नारायण माहाय बरक मन्दिराव फैदे बसि आsak ताताल साव नों नायदि मानिक सरकारनि आमल रुस बेलि बोसोर 1000 कोटी टाका पाब्लिक रां थुमै थांगा पाब्लिक दुकारू abno tamni saka abo kaladon no susawoi sus beng ni tubui ara gate pass khaitu kha susa jang kha inke bigra no zero account kholawi woi 15 lakh taka dana nungmo mangkha mani keu mo mangkha keu khara sapana borok kotorani kono जों বিশ্বাস চাও পাবলিক বিশ্বাস চাও কিন্তু বড় বিশ্বাস চারি ওই দোকান কেন্দ্র সরকার বছর 2 কোটি চাকরি নাই সব বেকার না রেদরি কেন্দ্র সরকারনি সালিয়া ত্রিপুরা সরকার ফেকলাই বছর 50,000 চাকরি নাই সব বেকার না তাবক বছর 50,000 হংক্লাই 5 বছর কাখা 2.5 লাখ বেকার চাকরি বানা নাখা बेकार बर तंसिसिनि सल्युसन तंगमानि सबका सात सबका बिगास तंगमानि जतन मोनैजाक तंगमानि
নখং হামজাগৈ তংমানি হেনকে রেখা তাতাল सबसे ताताल हंगे बर जों बीजेपी नो गाहाम नै दं आगे हामिया ताताल मानसियाबो गोरि दंनि बागै रेगानि मजुरि 340 टाका रिनै हिंसाव रिखा रिया इनके ताताल यादे बरनि प्रतिश्रुति 299 खान देहेन काबिसो खाइजाखा ताव बाता 2000 नि खनाव बाता 2000 माने कय हजार बरं रिखा बर 20000 बरं न रिखा रिखाना 35000 बरनि बाता तानजाखा ब अजुगो फोन ब हाइफोन नै तानै आर आंनै सि बरं रि कतालखौनो मंजुरि सिकरि ताताल यादे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ बुरियावनि ग्रेजुएट सा जराक बुरियावनो फ्रि फोरोंनाय हिसाब बुरि बोसारावनो माबोसोनो फोरोंगा बेटी मारो बेटी पकड़ाओ सिबले परबा जतन साइड दंले बेटी के मारो बेटी के पकड़ाओ हनि साइड साजागि दं हाबले ताबो इनके बैसामोन आंबो नुक्ता हाइनङै दं आरो रेप खाइजागो बुथार जागो बासा बारा दङै फरायनानै सोलोंनानै कुनु निरापत्ता गैयै अमाहाय अबस्था इनके लामा कारेन्ट दै बर' हंके लामा नो लांमा लांमा नो लामा दैबो लांमा दै बाय लामा हंक्लाय बर' हामजाग लायै बिहिक बसायहाय इनके तै कैसा आरो कारेन्ट तंखा हंक्लाय बर' नखुङो बसा खरकसा आंमाहाय इनके सुतो परिबार सुकिर परिबार हायदा लामा थांगा गासि पिलार तलांनाय कारेन्ट सोंनाय कारेन्ट थांगा गासि साप्लाय गायनाय दै फायनाय हायब्ले इनके कारेन्ट लामा कारेन्ट दै बर' हाय गोरोंलायजाक्सि बर' अब कथाम गासि गायसे सुखि परिबार माय किन्तु जों जोंनि किला एलाकाव लामा कताल गायसे बानानु ना आगे सामने मेरामत खाइजागनो नु गोरै याबो बर' कौबाय साइ दंले ताताल नु बनन हायनि बागै बीजेपी हाय ताताल गोरै ताताल बुजि पाइखाना अब आं सामा दे ना मिस कल रिखा चाकरि नै सामानि आं दे सा मिस कल रिखा चाकरि मान माने आं दे सा आं साया नाबले बसर 50000 चाकरि नै सामानि बीजेपी सालांमानि ब्लाबो एके बर' कतरावसि ताताल साव हंक्लाय निनि अफिसार आमला आयुराव करपसन खायनानि रां जानानि तमा बेपारबा आंबा अननायसि नुयाब्ले नों मन्त्री प्रधानमन्त्री मुख्यमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री सि नों ताताल साव जनतान ताताल साव हंक्लाय नों बुफा तातालखौ बसाबा ताताल मानिता मोसानि बसाबा मोसा नाचायनाय सियालनि बसाबा सियाल नाचायनाय मुसुनि नगबा मुसु नाचायनाय दुस्तामबा करपसन माजन दुस्ताम होनो जुवां नुनाय दुस्ताम देन राय चानायनि दुस्ताम हो देन राय चानायनि दुस्ताम होनो बाहायके नुक नायदि जनतारावनो आं साननो मोजो नारक बाहायके नुक कायसा मैलाव बुदुक ताबुक तो मैलाव कायमानि जरा जार दाङै मैलाव याफां राय रिखा अब सब बेबां थैया दे याफां तंसान रादि गा बसक बेदे आस गोबां मा बथाय बुवार बत थुम थैनाय नों अक्रासि नों दैफांसि नों मन्त्रिसि ताताल सावैसि रां बुइचानायसि नों ताताल साइसि बुइनो मन्त्रि ताताल कबायसि नों मन्त्रि बुइनो रां बुइचाव हंक्लाय नन बर' आं किरि बुइबा आ निनि आमलारबा रां बुइया तंसिनाय करपसन याफांबा बीजेपीनता देनराय चामानि निनि तमा सुइस जेरेव नामानि लेखा परियां मानि आरो मेलाव बुलाय मानि चक नों बुलाय मानि कारण बरं जों नखं बुमाव थिकासि बसार थिक नामले निन देश नि प्रशासनिक व्यवस्थाव नों सबसे बुइबायनाय सेजांनाय निनि ककबा जे आं साव आबनो खायो जे आं खायो आबनो साव फैरां ककमा हायजोंना नामले निनि ककबा कक कमसारि सावं बिसि खायदि निसि नोंबा थिक का तना नामले नोंसि आंबो वसवानाव बाहायके आरो बैनि बेसकां हाजार बरं बेसकां ताताल सासेबा याफा खरबलाय बर' बा साइ दं बर' तमा हनसनाय तंनानि बागै नग रखा चानानि बागै माइरं फिरि रखा एखे
खिनानै बाङै खिथाय रोखा के नंनानै बाङै तै रोखा लामा रोखा खोनादों के ताइ बुसुक खालायजोनाय बुजिगा बरक तो दुल पुति hui sai आं ताबक सानानै थाङो हयथ' ताब आनावर मेडियाव आसुगै सामानि नुखाके बाक्साफोराव गोबां माने हामिया कमेन्ट खायनाय सै मुसुक हेइ এই अमुक सुमुक होनायदो किन्तु आंनि अधिकार दं दिनै मो गणतन्त्रनि हा सानानै अधिकार आंनि बरमुराव हाथाय बुसुक दं हापं बुसुक दं किलाव माइबर जानाय बुसुक दं आ खिग्लाय जानाय बुसुक दं मुसु बुसुक दं पुन बुसुक दं बरक चला बुसुक बुरै बुसुक सेराय बुसुक थुं सेंसा सङै सेंसास बायसि बाजे दं मन्त्रि सभाव बाजे दं ओंखायलाय आंनि बखरनि बार बाजे दं बुद इउइ बाहायनो मुदि बु कांसान मारिनाय आं कांसान मारिनाय बनि ख दुइ मा गनिव आनि ख एक मा गनिव हायाब्ले बे समान अधिकार ओंखाय आनि अर जत त मन्त्रि उइ मैया ओंखाय नों अंदि जों पारा चौधरी चौमानि पालनि उइ खरकसना चौधरी चौ पालनि सामुनो मा तांनाय पालनि परामर्श नाय मा तांनाय जत न समान चुखे मानुगनाय हाइसिब्ला कामि चौधरी बा नन बाहायके जों चंब्ले पाब्लिक बनन हाइके चंब्ले हाइके बुचिब्ले गणतन्त्र बा ओंखाय नों डेभेलपमेन्ट सि खायमेया नों आं हाइके जे बरक साव नों बनसि टार्गेट खायसि नों एटेक खायो होनका आं बाहायके सयनैबा गणतन्त्रआव आं कि सयमान हाइदे आं खाव वानाव आ सयनै दं बाहायके सयदोंमोन सयना मतयाब्ला म ताबलमदि सामबार हे मासासिनि ताब एडिसि विलेज ताबक आं मनो सानानि मोसोगो आं सिनि तिप्रा म थान लिडार न आं म काइसे बिउस छना मोसुकता 2018 सरकार फाइका बिजेपि आइपिएफ जुत आं बाफुरु आइपिएफ दिव जतन साइमानो आं आइपिएफ नि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दंमोन किन्तु बिजेपि नि दे चाल चलन जे हामला बाजबाय गोबांमा सिपिएम नि आगिनि भिलेज कमिटि बरक याखाय खारबायखा इंगा अफिस फाइलिया इंगे आबनो अजुहात फुनुगै कन्भेनार नि चंग बरक भिलेज कन्भेनार हायका तो चंगिस मेया आइनिस करि आबो इलिगेल सी हाइपानसि एडजस्टमेन्ट नि हिंके पाइथाको उ नगरको थां पान चेयरमैन तुगु सयनाय मानाव आइरो आमिका चलि फेमानि हिंके आ पाइखा हिंके तो ताबक तो प्राय 1.5 বছর 2 বছর काइतों खना मेप पाइमानि ताफासि बरन कन्भेनार चलि दं आं साना मोसो माखमासि सिनि एडिसि विलेज आबो एडिसि हाफांनि हाबानक्सि आबो खामबारसि आनि खेतो आं खामबार तांखा माइ उ खुमुलुंसंनि हाबानक्सि एडिसि विलेज इंगे अरो बाहायके खुमुलुंनि नमिनेटेड चेयरमैन रकनि अरो सय सारा रायजो सरकारनि नमिनेटेड कन्भेनार बाहायके सय रुइ अरो लख लख रां सबाय दंमोन माखलाय आबो सिनि पाब्लिकनि दुर्बल आं वानसुगु नों निनि अधिकारनि सेक जागै दंमानि आं आनि अधिकारनि सेक दंमोन आन प्रतिबाद खायनि आं दायित्व खायमेका जबा खाय थांमेका जों मुंसा मानाखै जबा माखाय बरक अमाहाय अननाय खायगा नायदि ताइ कैसा अर तिप्रा मथा न हामिया बुइनो बु तगो होनो काहामसि सिनि एडिसि विलेज बिजेपि रक न जों सेक जागैसि जों बुया तो या दं हनाब्ले बुवारा साउ थांजा चाहिए थोड़ा सा माइंड में मेकअप करो बुवारा अनुरोध खाय जों न जों नाइ मा दं किन्तु अमा हायना काउया बिजेपि नायदि बरक बुइनि दल आंथिं सेदे बा रामपद जे ब जातीय दलनि एमएलए मन्त्री ब तिप्रा साया नै जों चेहारासि मिसि तिप्रा साका नगु बु खुंसि मिसि तिप्रा सा बिसिंक्ला उ बुइनि गाइडलाइन बायसि ब चलिब्ले उ फला हाब माहायता उ फला कथार फला हामिया हाबै दंखा बरै दंखा माहाय ब आयंनि फला हाब जाक्सि जारा जातीय दलनि एमएलए मन्त्री रक बरक आयंनि फला बरकनि गाइडलाइन बायसि चलि हुनके पार्टी तो निजिनि व्यक्ति बिचले मेबले दलीय गाइडलाइन बायसि मा चलिब्ले जे अमाहाय बरक कोरोना फुनुगु तिप्रा सारक बुटनि बागै बुथुब मलायखै कोरोना सलनाय माजागै थिपेनै खायरगु तिप्रा सारावनो हायता काइसे बय मापरि माहे कुमिरेर माया काना नै कुमिरेर माया काना ताताल काबुता बरकलाय वानजिरकल थैथों होनदे बरन ग्राम पन्चायत नगर पन्चायत बेबां बुट खायरबायबा बरनि खेबा तमा 15 फाइनान्स दहन तमा बेबां लिगेल बा बरंबा रां फाइ दं लक्ष कोटि
chini roba elected chairman bukuri elected body bukuri barang phailia ngomba tiprasa wansa soi khagi tong khable ya ba oras haitong BJP সরকার পাইছে ত্রিপুরাসার তাইসা হামসাকা নিবরক তো সাইতং তেমন কে তাইসা হাম খামু আবো কো সাও হামসাকা বাইকে এয়ারপোর্ট বচিনে রাজানি বুমুং খ্লাইরে জাখা হাতাই কতর অবার বুমুং স্লাইরে জাখা তাইবো গবাংমা হামক্রাই তুকা তাইবো বরক তুবু খামু যদি বরক ন জনসাধারণ বুধ রে খাকে এডিসিয়া বরক খাকে টিটিসি তুবু খামু কে ত্রিপুরাসানে তাইবো হাম খামু বরক ও কক সাইতং কা আবনো তুই নাই রিপ্লাই ang sana nayo bahay ka ham kamu ba ang sana nay mekhamosi age single engine double engine hanlai blena boini dofa sengno sekeluk mani जों कांग्रेस नि सिमी खायजा खाबले कांग्रेस फाइबो बरक न ओ जोंनो लांगुनजार माटितार नि जागा सेका तेमा दुमुरक थेका गोबां मा साका तो साइमानो आसुक सालिया कयेकटा रां साका ताबो सीपीएम फाइगवा छदागर सामा हाय जादो हमाले क किसानी या आथुक सामानि बुजादो आबाद सामानि बुजादो कांग्रेस फाइबो बरक सीपीएम फाइबो बरक तक बि फाइबो बरक आथुक सामान बुजादो कांग्रेस को आबाद सामान बुजादो borong borok khai tong aisi aboni bagoino जों सिना नांगौ जों सि सिना नां जों सियानि जों जाया borok jaga development खाइकाबा डाबल इंजिन borok जोंनो सकमानाय दल सिबले आगे सुनील देवराव किला फाइब्रो साव सीपीएम सरकार गरीबेर सरकार borok नारा गरीब खाइजांनाय निसिन तं सिबिनो आरो हिंसा निनि बीजेपी निले डाबल इंजिन ले ত্রিপুরাসানো বুথার জানো ইঞ্জিন দংলে বেটি মারো বেটি পাকরাও দংলে নিয়ারলে नों ক্ষমতা ফাইজক তাইসি जों असुबिदा आंरबले जोंनि ত্রিপুরাসাनो जोंनि भाइस प्रेसिडेंट बीजेपी नि मिस पाटल किना बत साइतंग मोदी बायांके जोंनि ত্রিপুরাসাरा मोदी से सिनिमुं तबो जोंनि माने जों सिनिमुं मस मानिया दं माने ताबो जनजाति हानजाखा अब बेलायखेने तमा हानसिनाय मोदीना हामबाय रै सिरुबाया बकबां मा जागा अ कक्सा रिसाबो जों तत्र फानलाय माने आ रिसाबो मोदी जी अब सिनिमुं रो ताब तो इंटरनेशनल से अब सिनिमुं रो काम मोदी ओमाय कक्सा माने अरगले नों तामा सानाय अब पाताल कैनानि कौनो तो ताम होनी सानाय बनो तो जों नुखा आं आगेबा सावो बो किसा ककलालाय साव जों आगे निसिमि बबाय खाइजाक आं टीएसएबल बबाय मा खाइलिया आं तो बनसे सिनियर टीएसएब बकरि सानो आं टीएसएब नि पाइ मेन पार्टी आं टीएसएब जाकावै आं मेन पार्टी हाबखा बीजेपी काइसा महासागर तो सिनि बागै बरक केन्द्र 100 कोटी बरकनि बिसिङो 130 कोटी बरकनि बिसिङो काइसा कटर कुक पार्टी हंगा बो आरो कलगै थांगा आंखो बनो साना मसुगु आं आगिन बनो साव पाताल मेरा बो आन्दारा दारा हनो जों आईपीएफ दिखाइ तुमब्रो जों दिल्ली थांतो थांजा थांलाय दा बेलाय बुखे बुआ कागु नि दा बेलाय बुखे बुआ कागु हंगा बेले रक बेलाय बुफानो मानि कलैसिराय मानो बेग्रें तानि मिया रुवा हंके बु या पानो बु फांतान फाइ मानो नु खोनाबले बेले बुमा बा बांग्लादेशी गो बैक बांग्लादेशी सरकार गो बैक इलीगल माइग्रेंट गो बैक ताबले जागा जागा थांगी बसी पाताल किना गो बैक अब तामबा अब तो बनि कौनि उतो तो आं ताइ सानाय दांले आंखा मावान सगायजी ए हाव नुगुस तंका हावा हाय पाताल किना गो बैक नुगुस तंका बकुनो जागा ओ को ताम हिनाय तगलिं फाइगाके तकसा तकतिरो पिरि पारा हाय सारु दक फेरें सकमा हाय ब जेकुनो जागा थाना हासि करिबन बनि पलिटिकल कैरियर हागे पाइ पेखा ब त तिप्रा सानि मा खाइना निब्ले किन्तु ब तिप्रा सानि सि ब ताताल साका इनके ब ताव तिप्रा सा एरिया सि ब मीटिंग सि मा खाया के बा बनि कक बे जों दंबा
angka abono khatai boni kok naka sai chol ja khai si tei tam sana to jeng nuka sekango thelakongo meeting khaina phaimani bo phaisan tia sar si 200 250 phaigrau public rifa si tia sar 200 250 ka bangya de borok si meeting khai thaima ko matama tini tama soba tia sar soba nai to ka tama soba ka tia sar jono soba dang jeng ke sanan thang ke tiprasar ne hamkrai phaika hanman kok satui sathani chao korop masala yo jara soba ke ke besok jara tai kaisa tabok tiprasa ne bisingana tabok travel welfare minister mankha sini borom gana ram poto jona acha yang ni no bagmai area ni no nirong ni fil ni chini kila ni no kila ni no seng no bona emele khayo seng jut bla age ke apro bobo jara kisi se go bo mankha upor haifano bo sabo Anil Kapoor hai nayak hai film ni hai bo samon khlai nei mane ayang dok bahai dok boni samon humung dok le borok ni kuno kore comedy mangsi buine sanai monelinai jukar simi tongsi bo tam khai mana ba bo age biplop dev no bangladesh मुख्यमंत्री रिया नि छौ उलो बिप्लब दिन सोलान माहाब कना बले उ पातल कइना हाइ नंगै दं ताबो कक सैमिया बुझखादे डेभलपमेंट तो करै न बन ताम डेभलपमेंट तंग बने नाकि किलाव नों लामा तंसा काहामनो खाइ दे करै बले करै आरा बै बाय जों WhatsApp Facebook नि YouTube बेपान सै मुसुक मंग बनि कमेन्ट बन बसकां भाइका पॉलिटिकल कैरियर खाइनबा बनि कुनो करै बक ताम खाइ मांखाबा आरे आं सानन नायो तेकेसे मुइतो मानखा रोमान स्क्रिप्ट नेले बनि कक कुनो ठीक दतम बो आगे देव नागरिक न बो प्रपोज खायो देव नागरिक बाय कक बरक मा फुंनाय तावखे साबाय खुनो मथर जाखा बो बांला हनि छाइ तमखवा साब खुनो मथर का बनो इंगे बो चिन्ति प्रा सामन्ति देबा yang abon thajing masau borok jara jatiya dol habnai bo tipra saya sombosta tei kuluk mahaji borok जों nugo tabok roman script ni beseng nangai tang जों ba borok mani soble jabot dekhi tabot sikhi जों o hayung si tabok roman bai si solai dong roman si जों solai dong kopung ya de nini tabok nini o microphone mobile mokol kiau khake chini tamanang সাবান কলিগেট চামং নমং হাই পুরা যত কোম্পানি প্রত্যেকটা কোম্পানিও বেবাকসি রোমান স্ক্রিপ্ট বাই সিজা গেছিনি দৈনন্দিন যে নাংমানি আপনা जों रिफ्रिया हांखलाय बबे बखाखौला साल फायो सालना नायसियाका जों आइं पसिम बखाला जों थांनाय बांला बै बर ताम तंगासिनि इंगे जोंनो बैखिग्लायना बागै जे खायका बरक आमने खाय दं हायसि बैखा जोंनो तला खिग्लायनो बागै जोंनो काजाना किरुवै बैखा जोंनो हाय सारिनि सारिवो जिन बर आबन साइमा दं eta kaisa laso sa thangla jana o hamkrani kongno salaiman ba hamkrayo no thanglayane hamkrai ang ti pramota taikese nano muito khariwana taikese moni roman screen kongno age CPM ro tam khaikya नगो प्रत्येक परिनाय रक जतन कम्पिउटार अफिसआव कम्पिउटार तामा खरक बुरै तांनानै दजना तांनानै साइजों ताङैमान जे कायसा एमआर सारामनानै कायसा वार्करनि जे मास्टरल सामना रक अब बसुग मा सैलाय लेखा लेखि डिपार्टमेन्ट थगै किन्तु कम्पिउटार बेखा अब सहज हेगे कम्पिउटार तुबुना हमप्रो कम्पिउटार चालु खायनो अफिस हमप्रो सीपीएम माना खाया देबा बिनि बेला माना खाय सुलुगान दिवो बरक बेला नगो बसार बेला कम्पिउटार करि तंगिसमैया हाय खायगेना बेला सीपीएम गताव हायनो रोमान स्क्रिप्ट न केबें हनै साव रामपद सं केबेङै दं किन्तु बसा बतै रबे बां इंग्लिश मिडियाम रोमान स्क्रिप्ट बिमुं फोरोंनाय आनि बसाबा लेखा गोरों माने बलाय दं बेला आबो तामा तारमाने ताताल मांसि बरक हायसि बे गाजा साला ora sanan mucunake hamkrani kogo जों सालाय दंमोन बा मुइतमान खा ताबो साल किसि सासका थांगा जों नुखा बरनि इंगै डेपुटेशन जागा साब जुनाल रमाने आबो तामने के बर हामख्रायनि मांगैसि रहर माने आबो हामख्रायनि सामुगैसि आबो तांजाया रां सबाय जाया आइ रां बियां थांताव खेरें बारम ख्लायनानि गाहाम ख्लायनानि रहर माने
ar ang biang thangka borok to charchit rok ru rok ne borok to tabuk tama hansenai Rajbhavan no borok gerau khainai pu Rajbhavan no borok thangnai abono tuina am haikro khana abono tui tam sanai ang abono tui ang borong na hamya hanya গণতন্ত্র বলে নং নাই মানো নাই দিতা নং ভিলেজ অফিস বো নাই দি জোনাল অফিস বো নাই দি সাবনাল অফিস বো নাই দি রাজভবন বো নাই দি নং গণতন্ত্রনি বরক বলে নিনে নাই থাই দङ নাই di नों सिदाय दङ सिदि आबो जों तो तिब्रा मथा तो माना खाया वेलकाम जों खगै चामा दङ के नों फुनुदि गताब खगै चामा नों नुखा बरक जुनाल नायलेखा साबनाल नायलेखा नों नुखा खगै चामानि जय किशोर साय दंमानि नों मिडिया ति नुखना ओ तिब्रा मथा रकबा विलेज नि नमिनेटेड बडि बु खालायजा सिल बु तैलायजा ताखक बुकसा मरग लाई दं आरो जों बिजेपि रां रहगास बरक मानाब्ला जों खकसाफा रहायागा बरक बरक मानानि ताखक बुकसा मरग लाई दं हिसाब नोंनो ताखक बुकसा मरग हिसाबो नों तमाने चेक खायना थां मुनि कथया दे नों जय किशोर बिजेपि नि जनजातिनि भाइस प्रेसिडेन्ट नों साबले तिब्रा मथारक विलेज कमिटिव ताखक बुकसा मरग लाई दं मुं साखरि आरो हनै नों बबनो ताबखे नों आरो रांसाव होन नाय खाबा नायदि काहाम कक जतनो सिना नां नि नबो नों बयनो फुनुगदि नों बिसिगबा सामु तांमानि ताम खायगा एडिसि बिसा कामानि एडिसि दखल खायमन तिब्रा मथाय बिसा कामानि बसपुट्टि आरो कायसा सात सापगै जों तामो तामो खायगा बिसिगसानि एचिभमेन्ट जों ताम खायगा बाजार बाजार दुगान दुगान अफिस अफिस लामा रग थेरि बायखा नों सानयाव एसे फुनुगैसो दं जों तामख्लाय जों ताव बसखां तामख्लायना नाय दं जों जे साव आबोनो ख्लाय जे ख्लाय जों आबोनो साव नोंला तामख्लायखाबा बिसिबावा बकनिनि 50,000 चाकरि बसरा हो बकनिनि मिसकल चाकरि बकनिनि 15 लाख टाका बकनिनि स्मार्टफोन बकनिनि 140 टाका लेगा हाजिरा बकनिनि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अजथा बैनो बान्दे बान्दे वै कक सामानि के बरं मानजा खायसि आबन बागै पाब्लिक जतन सिबाय गाताबो आइन बागै बरंनि मीटिंग के फाका फाका पाब्लिक सिया देबा बरक सिबिनो माइचा नाकि बरं सिम ब्रेन दं हायदे बि जतन वान सुगै दंले मनिको थक्सि बरक खायसि ताव तेसका बरक गरिखा ताइ साना नांलिया सेसंनाय दा खंके हामबाय जरा बेलायखनो लगै थांका जों थेंक यू जरा लखा बेलायखे हामबाय निनै जरा न जोंनो रमान बागै ताको अक्रानो इनके हामबाय मारुओ नाय तंनाय लुकरंनो बाहायनो आसुक जरा रमै जों बाय खालगै नाय तंमन बागै जों साइमान का जों बनि खुक्तिनो बसुक जरातै निरबो साइमान नाय बसुक जरातै तांजागै तं हामख्राय बसुक जरातै सबका साथ सबका विकास नि कग्रबा बसुक जरातै ख्लायजागै तं आबो निरबो नुगुइ माननाय इनके आसुक नों सितों जतन हामबाय